खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 फेब्रुआरि समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे मोजां हाबा मावनो हागोन, गोजौ फारसे जौगानो हागोन। गोथार सान। बृष राशि। नंखाय खोथानि थाखाय सोरजोंबा फान्दाय जानो हागौ, गोसोआ दुखु मोनगोन। मिथुन राशि। गोदान रादाय खानो हागोन, गोसोआ गोरोबलायगोन, मोजां सान जागोन। कर्क राशि। सोरजोंबा सोमोन्दोआ नागारलायनो हागौ, गोसो हमथाना थानाया मोजां जागोन। सिंह राशि। हास्थायनाय थांखिफोरा जाफुंसार जागोन, गोसोआ रंजा खुसियैनो थानो हागोन, मोजां सान। कन्या राशि। गोबाव समनि उनाव आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ, मोजां सान जागोन। तुला राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय सोरजोंबा नांज्लायलायनो हागौ, गोसोआ अहंकार जागोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा गाज्रि मोनलायना थानो हागौ, गोसोआ दुखु मोनखांगोन, गाज्रि सान। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि बान्दोआ गोरा जागोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मकर राशि। नखरनि जेंनाफोरा जोबस्रांगोन, सुख सान्थियैनो थानो हागोन, मोजां सान जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि मोजांखौ गुबुना नायनो हायि जागोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। मीन राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव आन्दायबायनांनो हागौ, एसे थाल लाना हाबा मावनाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटालि, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।